मा होनबावदो जामायजो माबोरै बेफोरबायदि जाखो इसेबां खाफाल गाज्रिनो औलै मादै बेबायदिथ' जानो हामोनलै नाथाय जावैसो बिसोरखौबो हमनांगोन जोङो औ आफा जेसेबां हायो थाबनो हमनो नांगोन बिसोरखौ दाथ' मा बुंबावनो हमना मोनबाबो जोंनि न'खौथ' सावदों थेवबो मोनबाथ' मोनबाय आंबो एसे एकदम जारिगोनहाय बिखौ जामायजो नोंसिनि दुखुखौथ' दायो जोङो बुंनानैबो फोजोबनो हाया बेफोरबायदि जाफेराखैमोनहाय जामायजो मारै हरखाबैनो बिदि जाखो जाफेरानो खायसे नोजोर गाज्रि होयोहाय बेबायदि मोजांखौ नायनो हायैबो दङना ओरैबायदि माबा मोनसे नुब्लानो मेगन सानाय जायो खायसे नङाबा मानो बिदि खालामनांगौ गोनांमोन जेन'बा नोंसोराथ' रावजोंबो बेबायदि सुथुरानो गैथाराबा गैनायालाय गैयामोन नाथाय माब्रै दा बिदि जाखो माखौ नोजोर नांखो मा दङ जोंनावलाय दिनै माखासे ओरैबायदि नांगौ जिनिसाबो खामनानै थांजोब्बाय मा बुंबावनो दा बेफोरखौ बानायनायावबो गोबां खरसा थांफिनसिगोन जानायजो जानायखौथ' दा सोलायनो हाला नाथाय जोङो दङ नोंसोरजोंनो औ आरो जा खहा जाबायसै दा गोदान जोङो जाखिनि हायो बानायफिननो नाजानोसै जोंनि बेफोरबायदि समाव खैफोदनि समाव नोंसोर जे दसे समावनो एसेबां मदद होफैबाय जोंखौ जामायजो जोबोद गोजोननाय थाबाय जों मानो फैया जानो दिनै एसेबां खैफोदनि समावलाय गावजों गाव मदद होलायाबा आरोथ' थाङोबाथ' हजों जोंनावनो थांनो हायो दे जेबो नङाना माथो जाखो न'निजों न'निलाय नाथाय आफा जों मानो जेननो सानलाबो गोख्रैनो जों मानो जेननोलै आफा मानो जेननो नाथाय बिहामजो दा माने जेबोआनो गैथ'लाबा बेयावनो दोनलै थुनथुलि आफा जेबो गैया मिथिगौ दा गासिबो सावनानै हांगार खालामजोब्बाय जोंनि न'खौबो गासैखौबो दंनाय मानि नाथाय जोङो हार मानियाथ' औ आफा नुवाखै दसेयावनो जोङो बेखौबो बानायब्रबखाबायना आरो लासै गासिबो बानायलांजोबगोन दे बिसोर न' बां बायदिखौसो सावलांनो हागोन नाथाय जोंनि माबाखौ गोहोखौ सावनो हायाना औ आफा आरो आं बेबायदि हार मानिनायाव गैया औ थुनथुलि जों मानो हार मानिनो आरो आंथ' जेब्लायबो नोंजोंनोखा थेंक इउ दे सान थेंक इउ बेफोरबायदि लोगोरिया आंजों थाफाबा आरो मा नांगौ थुनथुलिनि दिनै नाथाय थुनथुलि माब्रै जाबावगोन गासैबो खामलांजोब्बायबा हनै आरो आयै जाय बे सुथुरना जाय जोंनि न'खौ धंस खालामलांदों बेखौनो लुबैखादों जे जों गाबबायल' थागोन आरो दुखु जाबाय थागोन दाथ' दसेयावनो माबा मोनसे खालामखाबायना जोङो लासैनो गासिबो खालामलांफिनजोबगोन दे आयै नों दुखु जानाङा बांद्राय दुखु जाया सानब्लाबो मा खालामनो आइ मोदैयानो बोहैखायो गोदोनिफ्रायनो थाबोनाय न' बेफोरबायदि धंस खालामबा सावना होबा सोरबा गोसोखौ माबोरै मोजां मोनगोन आइ माबोरै मोजां मोननांगौ जाखो जाबायसो दे जाबायसो मानो बेबायदि फासुनि हाबखासै जोंनावलाय औलै आयै गाबनो नाङा दे आं बुंखाबायना आं गासिबो थिग खालामगोन नों फोथाय आंखौ आं नोंसोरखौबो जेबो जानो होआ आरो रावखौबो आलाय सिलायबो खालामा आरो जों खौसे जानानै गासिबो मोजां खालामलांफिनजोबगोन ना दुखु जानो नांला जों दङना नोंसोरजों जेब्लायबो दङ जोङो नै आबा बेफोरसो थार लोगो दा खैफोदनि समाव बेबायदिनो गसंफानांगौ मिथिबायना दिनै हनै बिहामजोनि न'आव एसेबां गिदिर खैफोद फैदों आरो नोंनो नायदे आबा दे गासिबो नायजोब जागोन दे आयै औ आबा जोंथ' दंखायोआनो आरो नोङो बे न'नि फिसाला बायदियैनो थाफा आरोथ' नुबायना जामायसो एसेबां दुखुनि समावबो बिहामजोआ गोसोखौ सिफायनानै लायाखै खोमजोर खालामनानै लायाखै बिरादनो गोहोखौ गोरा बिखा गोरासो खालामनानै लादों थारैनो बिहामजो नों जोबोद स्ट्रं आरो बेबायदिनो स्ट्रं जानानै थाबाय था मिथिबाय जेला न'खराव माबाफोर मोनसे खैफोद फैयो बेफ्राव गसंनो हानो नांगौ बिदिनो माथो आयै न' मोनसे सावदों जों गोदान बानायफिनगोन ना ओमफ्राय जेनथेननो थानो आन्था जाबाय बेखौ लासै बानायफिनलांजोबसै आरो देनांथ' आङो इथानिसो बानायबावगोन फाखानि न'सो लुलांगोन आं लासैनो जोंनि न'खौ सावदोंथ' आरो बानायनायाव बानायफिनबाय थागोन आङो दा नै औवानि बानायबाय आरो लासैनो हाखौ एसे लिरनोसै बिनिफ्राय आरो देनांहाय लासै इथानि बानायलांजोबगोन आं नङाबा थुनथुलि मानोथो जेननो जोंलाय बानायलांगोन जागोन दे बिहामजो आरो न'नि माखासे नांगौफोरखौ जों लाबोगोन जुरिजों आंजों थेंक इउ सो माच आफा बिदिनो जोङो लासै खालामलांफिनसै आरोना माथो खालामबावनो दे बिहामजो आरो नांगौखिनि मददखौथ' जों होखागोनानोखा दे आइ बिदिबालाय गाबनाङालै आइ गाबनो नाङा दे आं दं नोंनि नोंसाजोआनो माखौ गिदों नोंलाय जिउआ माब्लाबाबो जेनदों होननानै साननाङा नोंना जुदि माबा खहा जादोंना अब्ला नों साननानै लाफिनबानो जाबाय जे इसोरा बिनिख्रुइ साबसिन जोंनो माबा नङा माबा मोनसे हरफिनखागोन होननानै दे आयै औ आयै नाजालांनोसै आरो माथोबाव नाजालांनोल' माने आयै जुजिलांथारनांगोन जोङो आरो बैसोर पापि मानसिखौबो साजा होफिनथारगोन आङो रायलायखाबाय आङो सानबेसे
थाखुमानो बिसोरलाय जेरावनिफ्रायबो ओंखारफिनखानांगोन एन्जरा गुदुंनिफ्राय नंगौ बिहामजो थाबैनो साजा मोनथारनांगौ बिसोरो आरोथ' बासिथारना बिसोरो बेफोरबायदि मानसियानो देन आसरित बे मानसिखौ आरो लोगो मोनबावबाय आङो बारे मानो फैबाय थादों बे आंनि खाथियाव नङा मानो लोगो मोनबाय थादों ना आंखौसो होसोदों नामा बेलाय बिसासबो गैयालै फाग्ला मानसिना दा बांद्राय बेफोरबायदि खालामबाय थाबाथ' आङो आदानोसो खिन्थानांगोन नङाबा आइनो औ खिन्थाखानायानो थिग जागोन नङा आदानो खिन्थाबाथ' आदाजों बुजागोनसोलै बियो ओमफ्राय आइनो खिन्थाबाबो आइयासो आंखौ बायदिसिना सानलायगोन ना आदानो खिन्थाबा आदायाथ' बुलायलायगोनसोदां ओमफ्राय आइनो खिन्थाबाबो जानाय नङा नाथाय दे लोगो मोनबाय ओमफ्राय आंखौ मानो बेफोरबायदि हाथरखि बुंबाय थानांगौ दे आरो आं मा मिथिगौ सोर बिलाय ओमफ्राय आंखौ मा हाथरखि बायदि नुयो नामा ना माथो नङा एखनबा समाव खायसे कनफिउस जायोना एसे सोरखौबा माबानाया नङैया सोरखौबासो सानफ्रांलायलाङो नङा थेवबो बे बारे मानो बिदि बुंदोंमोन खेबसेयावथ' बोरैबा सानफ्रांबाय खेबसेयावथ' बिदि बुंनाङा ना आवसावलै मानसियानो बोरैबा खादां आयु दा आरो हाबायावबो बिदिसो लोगो मोनहैबावबाय आङो मोजां जाबाय दे बिनिफ्रायबो आं थाब फैबायलै आरो मोनदों खेबनै माने आंसो सोबा जाबाय दा एबार एदावनाय नंला बियो आरो आंखौ माथोबो होखानाय नंला मोनबाय जे आंजों खेला सानदोंमोन दा मोनथिसिगोन बियो जानला मानला एदावना लानानै ओमफ्राय आंनि बिखुनजोबो फैदोंनो बापरे बाप थोस बेफोरबायदि बुंलाबायबानो जायालै थेवबो बे मानसिखौ बारा खेलाबो लाजाया टेनसन गैयिनि टेनसन जानला मोनलासो बोरैबा मोनलाबायबाय आंखौ साना नङाबाबो सानफ्रांबाय थाबायलै दाख्लै एसे बावफिनबायमोन आरो दिनै नुबावबायना बेफोरबायदि जायोना बेफोरबायदि जायो आरोथ' आं मालाय गिगोन नामा आंनो फेस खालामनो हायो बाराखौबाथ' बेखौ पुलिसावसो कमप्लेन हैगोनलां आंखौबो खेला दा सानथारदों बियो आंखौल' मोनबाय एदावनो ओमफ्राय लोगो मोनग्राफ्रामबो हाथरखिल' मुंलायो मानो आंखौ मानो हाथरखि बुंबाय थायोथाय सोर बेलाय हाथरखियालाय जागोन खोमा दे आरो सोरबा आंहालाय माथ' जोंनि सिनायनायाव सोरबा दं नाथ' जोंनि मा जायो रावबो गैया बेबायदि नामनि ना आंनि लोगोफोरावनो सोरबा बेबायदि दं आं सिनायालै सोर बेलाय दा आंनि बिब' बिनानाव सोरबाफोर रावबोआनो गैया दा बेबो गाबज्रिबाय थाबायना एकदम आंनाव खर'आव हाबनानै थाबाय बिनि नामालै हाथरखि सोर जाथावथाव दे जियानो जाया मानो आंलाय मा खालामसै गोखाम मोनामजोब्बायहाय बे गथ'आसो ओंखामखौ खामहोलायबाय खोमाहाय मा जाबावगोन खामहोजोबमारबायदां आयु नै गाबज्रिबाबो सेंबावा ओंखामा ओनैखौ खामजोबनोसै ओंखामा खामजोबनोसै हनै आयै आद्रिनो सेस ओइ फाग्लि ओंखामा खामजोब्बाय हनै खांदो आयु खांनि र' नुबाय ओंखामखौ खामहोलायबाय दा बे खामानि मावनायफोराव मबाइलखौ मानो नायो मा सानलु सानलाबाय थायो बिरलांलायबाय दा गोसोफ्रा बहाबा बिरलांहांदों बेथि गोसोफ्रा आयै एसेल'सो खामदों दा ओमफ्रायथ' खांखाबायना आं माथो जाखो ओमफ्रायलाय एसेयानो एसेहाय माइरंखौ ओरैनो मोनो मोजां माइरंखौ ओंखाम जानो सानबा माबा खामहोनाय बेलाय खामानि मावनायफ्राव गोसोफ्रा थिग था बे उरां फारां बिरलाबाय थानो नाङा गोसोफ्रा बिरहोनो नाङा मालाय माला गोसोआ बिरलायखो आंनालाय बिथि माखौबासो ओंखामा खामदों नों माबा माबि सानबाय नालाय ना मबाइलफोरसो नायबाय थादो बिदि जेबो नङा आं माबा मैगं सुनोसै र' आरो ओंख्रिया खामो मबाइलफ्रा दोनथ' आं मबाइल लायाखैलै आयै मबाइलखौ नायबानो जाबाय रुमावसो चार्ज होदों आङो होमबालाय खामफेरा दिनै मानो खामहोखो ओंखामखौ मानो खामहोखो बोरैबा खामफ्रांबाय आरो माने अराबो एसे जोंबाय नालाय बारा दे दिनैल'सो मोनगोनसो बेथि मोनगोनसो दे थां गोख्रै खामानिया फोजोबहैग्रो थां आरो बिदि अरफ्रा बारा ब्लाव सुलाबाय थानाङा बना एसे खमाय जागोन दे जागोन बेखौ साननानैनो आं ओंखामासो खामगुलायबाय र' बेदों बुदुं मा हारसिंनो रायलायलायखो नङा जेबो नङा र' आं लायसैनि ओमफ्राय एवनोसै बेफोरबायदिबानो बायोहां खामानिफ्रावनो गोसोफ्रानो ज'वा मा बुंबावनो जोंनालाय माथो खामानिफोरखौसो स्रां गोसो होना मावग्रोयोलाय ओमफ्रायथ' बाखिथ' बाद दे उननि खोथा
मानसियानो अराव जिरायनानै बोरै थाल गैलायै जाखो हा मानि टेनसनसै बेलाय मा सानो फाग्लि गथ'आबो बांद्रायखौबा गिलायलाङोसो हां हा ना सोरखौबासो सानबाय दंमोन बेलाय फोथायजायाहाय दानि जुगाव नै जोंनि न'खौ सावदोंथ' बिबार बागान बायदि साजायफिननांगोनसो आङो लासैनो नोंसोर सावखो मा जाखो आरोबाव समायनासिन खालामलांफिनगोनसो आङो औ थुनथुलि दाना नै जामायजो जोंनावथ' फैबाय दा माब्रै माबा साहा लोंनो माबा माबिबो जेबोआनो जगारबो गैला मादै जेन'बा आं लाबोजागौमोनदां सिनि सापातफोरा बाबुहा बासन माबा माबि जेबोआनो गैस्राला बेफोरखौलाय माब्रै मा खालामबावनोसै हनै खामथाब खुंथाब गोजासै बेयाव नाङालै नाङाहाय मानलाय सानांबावो जामायजो जोंलाय नाङा नायनो बेखौनो सिन्था जालायबाय आं दखाननिफ्राय बिहरगोन ना जेबो नङा नङाबा बै सासे मादैखौ फुदुंनो थिननि आं र' आंनो थांना लायसै खोमालै बारबा थुनथुलि औ सान नों लायनोबा लायदो ओमफ्राय आं बेहाय न'नि एसे खामानि मावबावनांगौ ना बैयाव दादिमोनखौ औवा दानगासिनो र' नै थुनथुलि बिहामजो जामायजो नोंसोर सिन्था खालामनाङा जोंखौ हा खैफोदनि समावलाय बेफोरबायदि जानाय लोंनायखौलाय मानो सिन्था खालामनो अब्लाबो साहाबो गैया दैबो गैया बोरै जानो एसे गोसोफ्रा मोजां मोनाहाय जामायजो जेबो नङालै आयै र' खेबसेनो ज' लोंसांसै गासिबो खामानि मावग्राफोरबो दंखायोना आरो जों जमानो गासिबो न'निजों न'नि लोंसै साहाखौ औ नानि नों मादैखौ बुंहैदो आं लाना फैनि र' जगारफोरखौ थ'दो होमबालाय मिजिं सानजों लायना फैनोसै बे सिनि सापात मा नांगौ आरो माखासे जगार माबा माबि नांगोन ना औ दे गुमै थ'दो होमबालाय दे थाथ' आफामोनहा दसे जिरायथ'बानो जाबाय जों दानो फैगोन दे आबा जेबो नङा दे थांना फैदो ओमफ्राय आफा आयै जिरायनोबोथ' नै माबाबो खामफ्लायबो होनाय जायासै सेस गैलाना खामजोब्बाय जेबो नङा दे बिहामजो नोंहाव नै सियार टेबोल माबा माबि बिहरखाबाय दा दसे थानानै लाबोसिगोनदां बिसोरो मायै मालाबानो नोंसोर बिहरबाय औ बिहामजो जों एसे नों एसे खालामलायनोसै दे होमबालाय आफा आथ' नै सोरां सबसे इम्पर्टेन्ट बे गेसखौलाय नों बिहरनो थिननाया बिहरबाय दा रायलायखाबायलै बेखौबो दा फैगासिनो बेबो हामबायसै दे बिदिबालाय एबारथ' बैसोरखौसो नांगौ आंनो साला सैमाफोरखौ नै नाय जाय सावग्रा आं गोदानै माबाफिनखाबाय आथ' नोंसोर बेरे बाहाखौसो एदावनानै लाबायना दाथ' नोंसोरखौ मोनबा आखायासो मानखानानै दंखायो नै दाथ' जोबोद गिदिर क्राइम खालामनानै बहा बारग'नो हा थुनथुलिनि मेगननि नोजोरनिफ्राय बारग'आ नोंसोरो दायनिगिरिया दाय मावना लानानै माबा नङा माबा मोनसे निशानिबो गालांखायोनो गावसिनि उनाव ओमफ्रायथ' जुदि नोंसोर जेबो निशानिबो गालाङाखैबाबो नोंसोरखौ दिहुनगोन माने दिहुनगोनलै खोथा गैया दा जोंखौ बेफोरबायदि खालामना सोरहा मा फायदा जागोन दे जोंनि सिनायनायावनो सोरबा दंना सोर सुथु जाथावगौ बेलाय बेफोरबायदि खालामनानै नों सैथान मोजां खालामासै दे दाथ' जोंनि न'आव हाजार खैफोद फैब्लाबो जोंनि फेमिलिया फुरा दंजोबो आंजोंनो बेखायनो आङो बांद्राय गोसोखौ लोरबां खालामला र' आं बिनिख्रुइ मोजांसिन न' लुगोन देनांहाय आरोना एसे गोबाव नांगोन हरखाबैनो लुनो हायाना दा बेखौबो इन्जुरखौबो लिरबावनांगोन आरोथ' बे जायगानिफ्राय जों खाराथ' मानो खारनो बारबा नोंसोर जोंखौ होखानायनि प्लेनसो खालामदों नामा हो जों खारा सैथानफोर बे जाबाय आंनि आंगो गामि बेखौ गारनानै थाङा माथो जों दस्रायाव बेहाय लुफिनबाय थागोन नोंसोर सावबाबो गोदान बानायफिनबाय थागोन आं लुफिनबायानो थागोन आङो इन्जुरखौबो हा लिरनांगौमोन र' मादै आयंमोनखौ एसे हाजिरा लिंहरनोसै आङो लासै लासैनो मोजां खालामलांफिनसै आरो रागा जोंथावथाव मा जायो मा जायालै लाइफआव दसेनो थेवबो जेबो नंला दे अरे मा जाबाय थाखो आंजोंलाय मा दासान्दि बेखौनो नुगासिनो आंथ' दाख्लै रायलायनानैबो फैबायलै थेवबो मानो नुथिंलाबाय थाखो आं बेखौ लोगो हमना फैखांनाबो आंनि हाथरखि बिबिनि आत्माया सान्थि मोनमाराखैलै नंखागौ सान्थि मोनमाराखै बेखायनोथ' नुजाबाय थादो बे आंजों लोगोसे आरो रागाबो जोंबाय थादों आंखौ नाथाय नों मानो आंखौ नागारनानै थांनाय हो सोरगोआव मानो थांखो बेखायनो नोंनि आत्माखौबो सान्थि मोनहोआलै आङो ओमफ्रायथ' दाना आजिखालि आंखौ बावनोसो हमबावबाय बा दे बिनि सायावथ' सिनायबावला मेहेरखौ सिनायला नोंनि आत्माखौनोथ' मानो नुबाय थाखोब्रा आङो बेवबो जियानो दं लोगो मोनबाय थादों थिगानो दंना आंबो सान्थि मोनखायाखै नोंबो सान्थि मोनैयानो थिग दंलै होमबासो फैबाय थागोन नोङो होमबासो फैनो गोनां जागोन नोङो जियानो जाया मानो मोजां दे अब्लासो आं नोंखौबो नुगोन नोंखौबो रायलायनो मोनबाय थागोन ना नाथाय दसेल' फैनाया थिग मोनासै आं गोबाव थानो नांगौ नाथाय न'फ्रावलाय मानो फैफिया लामा सामायावल' लोगो मोनबाय थायो हाबायावबो थांफादों माने नों आंजों बेखौ बायनो खिन्थाबाय आङो फोथायलायबावा आंखौनो सोबानानै थांदोंब्रा खेबनै मानि बिनि सायाव ओरैबायदि रागा आरोथ' बिनि सोबानाया आंनाव साबावलायदोंलै नांबावदों
नाथाय मानो बिदि दसेनो थांफै जाबाय थादों नोङो? एबार खनसे लोगो मोनबावबाना जेखि जाया मानो हमथाथारगोनलै आं र'। हाबायावबो ओरै नायलाय नायबाय आङो। लोगोखौनो मोनासै नुवासैनोलै। आं सानदोंमोन नोंखौ नुबावगोन नामा। फाग्लासो जादों साननो हागौ, नाथाय आं फाग्ला नङाथ'। नुमारदोंना आङो, नुनायखायसो बुंदों। नङाबा आं ओरैनो बुंगोन। बेथ' जेबो सिमां बा फेकबो नङाना, गासिबो रियेलसो ना। मानो बिदि जाबाय थादो? सोरबा पन्डित बाबाखौसो लोगो हमनांसिगोन नामाब्रा? मा जामारदों बिनि आथुमाया? आं खेबसे मोजां रायलायनो हाबाय बायगोनदां र'। एकदम गोसोखौनो मोजां मोनस्रायासैलै। दसेनो नों बिदि फैब्रब थांब्रब खालामबाय थायोबा। आंथ' नोंखौ बुहुदबाबो अनोलै, जेबो नङाना, नों थाबानो जायोना। मानसियानो एकदम आंनि हाथरखि बेबे नङि बायदिबो रायलायथारोलै। आंनि हाथरखि बेबेया बिदि थरिना रायलायोमोन आंजों? मा जाबावगोन मेहेर? सोरबा पन्डित बाबाखौनो लोगो हममारनांसिगोन आङो। औ, बेनो मोजां जागोन। मानो रागा जोंदों, मानि थाखाय सोंथारगोन आं नोंनाव। मेडाम, सोरजोंबा बावैनो नांलाय खमलाय माबाफोर सुथुर दंमोन नामा? ओहोथ' बिदिथ' जेबो नङा गयारि। आंथ' सोरजों बिदि सुथुर जानो? जोंहाथ' बिदि रावजोंबो नांलाय खमलाय बाराबो गैयामोन। नङाबा फुराना मानिबा दुश्मन थानायफ्राबो एटेक खालामनो हानाय मेडाम। फुराना दुश्मनिथ' मा थानो, बिदिथ' बांद्राय जेबो गैयामोन जोंहा। गासैजोंबो मिलायनानै थायोमोन गामियावबो। दा गामिनिफ्रायबोथ' सोर जाथावथाव? अके मेडाम, थेवबो गासैजोंबो नोजोर होनाया मोजां। मानोना अब्लासो जों हमनो हागोन थाबैनो। दा मानिबाफोर सुथुर थानायबासो बेबायदि खालामथावथाव, नङाबाथ' सोर बिदि खालामनो? बेनोथ'। जानांगौ बे मानसिया आंनि सिनायनायावनो सोरबा दङदां। बेनो मानिबाफोर खिथेर नागारदोंदां। नाथाय आं हमनोनो हाथ'वाखै, सोर जाथावथाव बेलाय? एसे मोजाङै गोसोखांबावलाय मेडाम। जागोन दे। आरोथ' बिसोर खेबसे एटेक खालामबायना, आरो खालामबावनोबो हानाय बिसास गैया। जोंनि मानसियाबो बेहाय सानैसो थाखागोन मेडाम, आरो दायनिगिरिखौ जों थाबैनो नागिरनानै दिहुनगोन। औ, माखासे खबरिखौबो एक्टिभ खालामनाय। आरो बिसोरखौ गासिबो पता लागायजोबनांगौ। मानि थाखाय, मा जाहोनाव बेफोरबायदि खालामनाय, मा सुथुर दङ गासैबो ए टु जेड। जागोन मेडाम। खारग'आ, बिसोरखौ हमथारनांगौ जोङो। नो खोथा गैया मेडाम, मोननांगौबा लावथिया बायजोबखागोन। दाथ' नायनाय, आंखौ पुलिसाव दं होनना मिथिनानैबो एसेबां दम बिनि। होमबाथ' मेडाम, सोरबा पावारफुलनिबो आखाइ थानो हागौ। बेफोरबायदिथ' जोंनि गामियाव रावबो गैयामोनलै। थेवबो र', आं बिराद गोसोखांबाबो हाथ'वाखै। नाथ' आइजों, नाथ' राजा थिख्लाजों, नाथ' आंजों। खनसेहाय राजा थिख्लानि मोनसे केसबो फैदोंमोन। बिनि माखासे मानसिखौबो हमनो मोनाखैमोन जों। होमबाथ' बेखौबो जों मोजां नायबिजिरफिननांगोन मेडाम। औ, गासैखौबो मोनसे फारि नागिरनानै दिहुनजोबनांगोन जों। अब्लासो बै दायनिगिरिसिम सौहैनो हागोन। जियानो जा, आंजोंनो माबा मोनसे कानेक्सन थाखागोन। बेखायनोथ' आंखौ जोंनि न'आव हामला खालामदों। नङाबा ओरैनो खालामनाय नङामोन। अके दे होमबा सनामोन। दिनैनि भिडिअखौ होमबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। लोगो मोनफिनसिगोनलाय नोंथांमोनजों नेक्स्ट एपिसडजों। अब्ला नेनानै थाथ'लायदो। बयनिसिमबो लाभ इउ, बाय बाय आरो गुड नाइट। नोंथांमोनजों रायलायाबो गोबावानो जाबायमोन आरोना सनामोन। ओमफ्राय दिनै रायलायलायबाय दसे। होमबा थांथ'नोसैलाय मेहेरा। लोगो मोनफिनसिगोन आरोना गोदान एपिसडजोंलाय आरो। ओमफ्रायथ' नोंथांमोना माब्रै दङ? आंथ' मोजांबो नङा गाज्रिबो नङालै, गेजेरावनो दङ नै। मोजांना सनामोन गासैनाबो? भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर, माबोरै मोनखो। दे होमबा बाय बाय।